हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली लोगोफोर दिनैहाय आं बर'नि मोनसे आबुं बर' सावथुननि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाहाय संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअखौबो दहायहाय रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो लोगोफोर। आरो नङाबा बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गेजेरजोंहायबो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअखौ नायहैनो हागोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर सोर नायखांखो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो फैनो गोनां नेक्स्ट पार्टखौबो थाबैनो जुदि नायबावनो थाखाय नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ सापर्ट खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। अब्लानो नोंथांमोना बे फैनो गोनां माखासे पार्टफोरखौबो थाबैनो नुनो मोनगोन दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे। ओमफ्राय लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो दे।